दायो आङो नोरसिं बिलाइ खागासिनो दङ आलु परतायाव होनो। ओरैबायदि ग्रिन ग्रिनखा नोरसिं बिलाइआ। नुवाखै जा जाथावना फ्रेसखा। आलु परतायाव होनो थाखाय खानाय जाबाय लोगोफोर। सोरनावबा बेबायदि नोरसिं बिलाइ दं नामा कमेन्टआव खोन्थाहर। जा मोजांखा नुवाखै थाजानो लोगोफोर। आयै जि मोजांखा। स' लोगोफोर आंनि आलु परता सावनाया दायो रेडि जाबाय, कमप्लिट जाबाय। नै ओरैबायदि बरियानो खामफ्रामनो। ओमफ्राय नैयावबो नाय ओरैबायदि बरिया जाबाय, मोनबाय आरोना लोगोफोर। दा जानो हासिगोन आरोना आंनि आलु परता सावनाया। ओरैबायदि बरिया सावदों नै आलुआ। ओमफ्राय नैबेयावहाय थाबावबाय आरोना। जोंना माबाया खम जादों नालाय, आटाया खम जानायखाय आलुआ थाबावनाय जाबाय। वाव आलु परोटा, आलु का परोटा। ओइ आलु परताया जोंनिया। ओइ लोगोफोर आलु परताया, आलु परता फैदो जानोसै। हेल' लोगोफोर, खुलुमबाय। गिबियावनो फिन खेबसे आरो आंनि इउटुब चेनेलाव फिन खेबसे बरायहरनाय थाबाय। दिनैहाय आङो मोनसे रेसिपि लाना फैदों लोगोफोर। नोंसोरो मोजाङै नायलांबाय थाबानो जाबाय। बेनो जाहैबाय आलु परता बनायनाय। स' आं दायो आलु परता बनायनो थाखाय बे भिडिअखौ लाना फैनाय जादों लोगोफोर। नोंसोरो मोजाङै नायलांबाय थाबानो जाबाय। फाइनालि आं दायो आलुखौ रुनानै लाग्रोनोसै। जाय आलुखौ रुनानै लाखांनायनि उनावहाय आं बेयावहाय सामब्राम बानलु बायदिसिना हानानै होनाय जागोन लोगोफोर। फाइनालि आङो गेस सावबाय। गेस सावनानै ओमफ्राय आं आलुखौ रुनानै लाग्रोनोसै। आलुखौ रुनानै लाखांनायनि उनावहाय दायो आं आलु रुबाय लोगोफोर। आलुखौ रुखांनायनि उनावहाय सिटि मारिखांनायनि उनावहायसो आङो आलुखौ मोजां एवनानै लागोन आरोना लोगोफोर। नोंसोरो नायलांबाय थाबानो जाबाय आलु परतायाव मा होयो। दायो आङो सामब्राम फानलु बेखौ हानानै लाग्रोनोसै। जाय आं आलु रुदोंमोन बे आलुखौहाय थाव सेरनानै सामब्राम बानलुखौ मोजां एवना लानानैहाय आङो आलुखौ मोजां एवनानै दोननोसै। दायो आं बेखौ सामब्राम आरो फानलु सायगासिनो दं लोगोफोर। सामब्राम आरो फानलुखौ हाखांनानै लानायनि उनाव सामब्राम हागासिनो दं लोगोफोर। बारा होनाङा सामब्रामखौहाय, ओरैनो जास्ट ओंख्रि संनायाव माबायदि थाव सेरो बिदिल' सेरनांगौ आरोना लोगोफोर। बांद्राय बुरजाबो होनो नाङा। ओरैनो जास्ट आलुखौ सोरबा मानसिफ्रा आलु परतायावहाय ओरैनो आलुखौ रुनानै बिदिनो सामब्राम गोथां फानलु गोथां बेफोरबायदि जास्ट मिक्सल' खालामनानै होयो आरोना। आंनिया दायो बेखौहाय एवनोसै। आलु परतायाव होनो थाखाय आङो नोरसिं खाना लायदोंमोन। नोरसिं सुबाय। नोरसिंखौ बोस्रेदनानै माने फ्लेभार फैनांगौ। फ्लेभारनि थाखाय आङो नोरसिं होनाय जासिगोन आरोना लोगोफोर। बांद्रायबो होजाया नोरसिङा। आलुआ बेसेबां नोरसिंखौ बेसेबां होनांगौ आरोना। सिटि मारिबाय आंना आलुआ मोनबाय। दायो आङो आटा नानोसै लोगोफोर। आटाखौ नाना लाग्रोनोसै। आटाखौ नाखांनायनि उनावहायसो आं आलुखौ एवगोन आरोना। आटायावबो बारा दै होनो नाङा। बांद्राय दै होयोब्ला गिला जायो, आथा जायो। बेनिखायनो एसे राफोद नानांगौ, थाव एसे होनांगौ। आं दा आटाखौ नाबाय, लोगोसे थाव एसे होबाय सिथाबैनि आन्था थाव एसे होबाय आङो। बेबो थावाबो माबासो सुरसुतेल। आटाखौ मोजां नाना लादो। आटाखौ एसे मोजां नानांगौ। आटाया जाबाय आंना। ओरैबायदि बरिया नाखाबाय आटाखौहाय नै। आटा नाखांनायनि उनावसो आलुखौ एवगोन आङो। आलु एवनायखौबो नायलांबाय लोगोफोर। आंनिया आलुआ बयल जाबाय नै। नायनो हागोन आलुखौहाय। ओमफ्राय आं दा बेखौहाय आलुखौ दिरुननोसै आरोना बाहेरायावहाय।
आलु परता जानोबा बेबायदि बयल खालामनानै लाग्रो। मानो होनबा बयल खालामनायनि उनावसो नोङो आलुखौ मोजां एवनो हागोन नालाय। आरो गोथां एवबाथ' जाया आलुखौहाय। सोरबा एवालासिनो ओरैनो सामब्राम बायदिसिना मिक्स खालामना होयो नालाय थावनाय मोना बारा। बेखायनो आंना आलुखौ पुरा रुनानै दा बेखौ जिरनानैसो एवगोन आरो सारायावहाय। सारायाव एवखांनायनि उनावसो बनायगोन आं। जाबाय? फाइनालि आंना आलुआ मोनबाय। बे आलुखौ एवनोसै आं दायो। साराय गुदुं जाबा मस्ला मस्लिया नै बेजों बरिया एवनोसै आरो। आलु पराठा। आलु पराठा आलु। थाव होबाय। आलु परता रेसिपि। बेखौ देखायब्रा। आलु परता जाग्राया नै जोंनिया। बहा थाखो नोंलाय? आलु परता जाग्राया बिदि जायो नोंना। ए। सोरबा रोङाबा सोलोंनानै न'आव बनायनानै जालै लोगोफोर। ओरैबायदि इजि आलु परता बनायनानै जानो। सोलोंनानै लानांगौ। आलु परतानि आलु परता जाग्रा। आलुखौ गुदुंथार मोनग्लिखाबाय। बेखौ सामब्राम ब्राउन खालामनानैसो आलु होनांगौ। होनाय जासिगोन। आलुआ नै होबाय। आलुआ गथा बेखौ एसे ओरै नाग्लिनांगौ। आलु पराठानिया आलुआ मोनखानायसो। ओमफ्राय बेयावहाय जोङो एसे बास आलु परतानि रेडि जाबाय। फाइनालि आलु परता रेडि जानोसै। बिदि गुल खालामग्रोना लानांगौ आरो। आलु परता। रोङाबा नै बिदि साउन्ड एरि खालामनांगौ। ओमफ्राय बेयावहाय बिदि दोननांगौ। ओरैहाय। ओमफ्राय बेखौ ओरैजाय मम' बायदि ओरै गल खालामनांगौ आरो। ओरै बिदि। ओमफ्रायो ओरै बारा गोसा प्रेस खालामनाङा गावगोन। बांद्राय गोसा प्रेस खालामबा गावगोन। बे जाबाय आलु परता। आलु का परता। बांद्राय गोसा प्रेस खालामबा गावो आलुआ। लासै खालामनांगौ। नै गावहांबायानो। वाव बरिया। बे जाहैबाय आलु परता।
नै आंनि आलु परथाया मोनजाबायानो माबायदि नुदों कमेन्टआव खोन्थाहर आरो लाइक शेयार साबस्क्राइब खालामनो दाबाव आंनि चेनेलखौहाय गोथाव ना गोथाव नंगौना नङा ओइ जाहिद आलु परथा न'आवनो बनायनाय एकदम हम स्टाइल न'नि स्टाइल आंबो जानोसैलै न'नि आलु परथाखौहाय हम स्टाइल आलु परथा